बिथांनि सरखार जुदि फैफिनबाय हारिजों हारि दावहाया 100% जाफिनगोन। हेलौ रायजोफोर, खुलुमबाय। आं दिनैनि भिडिअ रायलायगोन जोंनि निसिमानि बिपिएफ दोलोनि केन्डिडेट जेम्स बसुमतारी सार। बिथाङा दायो जोंनि निसिमायावहाय रायजोफोरखौ थगायनो थांगासिनो दङ। माबोरै थगायनो थांगासिनो दङ? बिथाङा ओरैबायदि खोथा लिरना होलांदों रायजोफोरनो, एग्रिमेन्ट बायदि होनब्लाबो जागोन, कमिटमेन्ट दा वाल इंलिशनि। आं बुंनोसो लुबैदों जोंनि निसिमा ओनसोलनि जाम्बा जाम्बि रायजोफोरखौ बिथाङा दा सरखाराव फैयोब्ला बेबायदि होगोन, इदि होगोन, मयबा प्रटेक्शन होगोन, मयबा बान्दो होगोन, मयबा लामा फाक्का होगोन, नैफोरबायदि थगायनानै एग्रिमेन्ट बायदि लिरनानैहाय रायजोफोरनो गालांगासिनो दङ। दा बेजोंनो निसिमानि भटखौ देरहानो लुबैगासिनो दं बिथाङा। बेनिखायनो आङो रायजोफोरनि सायावसो बुंगोन। इउपिपिएलआबो 15 बोसोर एग्रिमेन्ट दंखायो सरखार बानायबाय थानायनि रायजोफोर। बेखायनो दा फोथाय, बिदियाव दा गोजाव। जोंनि निसिमाया बिसिबा गोबाव गोदोसोखांखाबाय, 10 बोसोर। बै सिगांनि बोसोरावहाय इउपिपिएलनि एमसिएलए देरहानानै दङमोन, बेयावबो जोंहा डेभेलपमेन्टआ खम जादों। ओमफ्राय नेक्स्टआवहाय जेम्स फैबाय। दा जेम्सआबो निसिमायावहाय जेबो होनो हाया, होखायाखैनो मथा मथि। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि निसिमानि रायजो राजाफ्रा माने बेबायदि फुस्लायनायाव दागोजाव। आं बुंहरबाय दिनै नोंथांमोनखौ, नोंथांमोना गावनि जायगानि डेभेलपमेन्टखौ मोजां नोजोर होनानै नाय आरो नोंनि गथ'फोरनि सायाव नोजोर हो। इयुन समावहाय माब्रै जालांगोन, मा खालामलांगोन, गथ'फोरनि सायावहाय इसिबां सुबिदा मोनलांगासिनो दङ, बेफोरजों दा फुस्लायजा। मिथिगौना रायजोफोर, बिपिएफनि मावथिगिरिफ्रा खालि रानलायनानै जानायखौल' सानो, खालि नांगौ फैसा फैसा। नोंथांमोनखौ जेबो नायहरनाय नङा। सिगां बिसिबां गोबाव सरखार सालायदों, नोंथांमोना माबा मोनदों? खालि गावजों गाव रानलायनानै जानाय। दाथ' मोनजायाखिसैना, बिराद आंखाल जाबायगासिनो, गोसो होबायगासिनो, माने बुख्रुब सुख्रुबब्लाबो लाबोफिनथारगोन नैबेफोरबायदि नाजागासिनो दं आरो। नाथाय बिथांनि सरखार जुदि फैफिनबाय हारिजों हारि दावहाया 100% जाफिनगोन। नोंथांमोनाबो ओंखारनो हानाय नङा, नोंथांमोननि फिसाफ्राबो गोजानाव फरायहैनो हानाय नङा। मिथिखा बेखौ। बिपिएफ पार्टियाव जेबो आयेन कानुनानो गैया। दा बिथांमोना इउपिपिएल दोलोनिफ्रायसो सोलोंगासिनो दं माखासे आसनिफोरखौ। इउपिपिएल दोलोआ बिसिबां आसनि बानायबोदों, बै आसनिफोरखौ दा दिनैहाय बिपिएफआ कपि खालामनानैहाय जोहोलावफोरखौ, सेंग्राफोरखौ इमप्रेस खालामगासिनो दङ। 1 खरल होगोन, 1 खरल होगोन, 100 खरल होगोन, बेफोरबायदि लब जाहोगासिनो दं आरोखि। दा आसनिफोरखौनो इउपिपिएल दोलोनिफ्रायसो नायनानै सोलोंदों, नुनानै मिथिनानै। नङाब्ला गावसिनिथ' जेबो आयेन कानुन जेबो गैया। मोननांगौ, हिसाब खालामलायनांगौ, बेसेबां गोलैयो राननानै जानांगौ, बेल'। बेनिखायनो नोंथांमोना फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोखौनो जायखिया बिजाथि फैया मानो सापर्ट खालामनानै देरहाहोनाया जोंनि थांखि रायजोफोर। खालि बिसिनि कमेन्ट लिरनायखौ नुब्लानो खालि हिंसायारि जाथाय खालामनाय, गावजों गाव नांलायहोनाय। माबालायनो ओमफ्राय बैयो क'क्राझार पावार टार्मिनेल ना माबा कम्पानि सफैदोंमोन, बेखौ गायसनलायनो मानसिया हां लाया माथिं बाब्राबनानै थैयो जाहैदों, बेबायदि सावना होबाय। नाथाय इसिबां मोजां सुबिदा फैदोंमोन बेयावहाय, बे एरियानि मानसिफ्रा गैयालाबो 10,000 हाजिरा मावनानै मोनजागौमोन बेयाव। जाम्बासो जादों बैयावहाय लाखिनो रोङिफ्रा, दाखाल दावराव खालामबाय थानायफ्रा। गोदाव सोर बेबायदि कम्पानिखौ जोंनो नांगौसो। जोंनि मानसिया बेसेबांबानो दिल्ली, मुम्बाइ, बेंगलर थांनानै सोरबा ट्रेनावनो फाग्ला जानानै थैयो, सोरबा बाज्रुमनानै थैयो, सोरबा बुथार जाहैयो, सोरबा किडनाप खालामजानानै थाखा दाबि जायो, सुख्लाब सुख्लिब खालामजायो, गुबुन रायजोआव थांला, गावनि जायगायाव कम्पानि लाबोना होफैदों, बेखौबो लाखिबावा। ओरैबायदि जाम्बाफोर दंलै आयै थोस। साला गोजानाव थांग्रा मानसिफ्रा गैयालाबो 10,000 जनसो मानसिया खामानि मावना मोनजागौमोन। खिन्थु आं बेखौ दुखु मोनदों। मा कम्पानि फैयो, जोङो लाखिनांगौसो, इसिबां हायो इसिबां। एबार बेफोरबायदि कम्पानि सफैबावोब्ला जोंनि चिराङाव बोखोबोजोबगासिनोबो। कम्पानि थालासो जायगायाबो डेभेलप जालाङो, एरलाङो, जायगानि मानसिफ्राबो एसे आपडेट जाबोयो गोरिबनिफ्राय। बेखौनो साना, माने होजों बेंगलर, मुम्बाइ, बोजों थांनानै मावहैनानै गोदाव सोराव जाहैनाय, बुथार जाहैनायासो साबसिन जाबाय आरो। ना सानसेनो फैफिननो हायो, ना दसेनो सफैयो। जायगाफ्राव थांनानै खामायनानै न'खर नायहरनायासो साबसिन जाबाय आरोखि। बिदि जायोलै। बेखायनो रायजोफोर गोसोआव ला, निसिमानि आइ आफा बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोना जि सरखाराव दङमोन, बे सरखाराव नोंथांमोना गोबानानै थाफै। नङाब्ला जोंनि डेभेलपमेन्टआ उन जालांनो हमगासिनो दङ। नोंथांमोन एसे मोजां खोन्थायो, अब्लाबो नोंथांमोना
फोथाया। BPF दोलोआव थांबायब्ला नोंथांमोना सानना लादो जोंनि सिमाया गोदोबावबाय। बिनिखायनो सरकारा बायखाया हिसाबै सरकारा फैफिनखायो हिसाबै 15 बोसोर एग्रिमेन्ट दंखायो मिथिबायना बियो 100% फैखागोन। BPF दोलोआ सरकार दाया रायजोफोर गोसोआव लाखा जाय सरकार दागोन बेजों फैनानै थाफै निसिमानि रायजोफोरखौ बुंदों आं। बिसिनि मानसिनाव मा दं बिसिनि मानसिनाव मोजां साननाय जेबो गैया। अब्ला खालि कमेन्टफ्रावबो गाज्रि लरग' थरग' बुरबक थुरबक बे कमेन्टफोरखौ नायोब्ला माने हिंसाखौल' लुबैग्रा नुहुरो बिथांमोननि मावथिफोरखौहाय। बेफोरबायदि कमेन्ट लिरनायखौ नायोब्ला बिथांमोनखौ हिंसा लुबैग्रा हिंसायारि जाथाय खालामग्रा नैफोरबायदि नुहुरो आरो। बेनिखायनो आं बै लरग' बुरबक जाम्बा होनग्राफोरखौ मोनसे खोथा बुंलांनो सानदों। बेबायदि मानसिखौ मुर्ख होननानै बुङो मुर्ख। आं गोबाव खोथा बुंले बेबायदि जेम्स सारनि गोदै बुंनानै लिरनानै गालांनायफ्राव नोंथांमोना बिसास दादोन मावनानै देखायग्रो सिगांनो दा जेरै मावदों मावनानै देखायग्रो अब्लासो रायजो राजाफ्रा बिसास खालामगोन बिसास खाथिगोन। रायजोफोर खबरदार बिथांमोना सरकाराव फैखाया खबरदार। बेखिनि बाथ्राखौ बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय। गोजोनथोंसै बयनिसिमबो।